थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदों आरोना थ' बे भिडिअ क्लिप्स मोननैसो लाना फैदों जोबजासिननायाबा बुजिनाय नङा नोंथांमोना आरो बांसिनानो फेसबुकफोराव नुखादों बेफोर भिडिअखौहाय थ' नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ मा बुंखो एसे खोनासंना लाग्रोबानो जाबाय थ' बिदिब्ला एसे नायना लादो। मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाबाय बै UPPL नि फेसबुक पेज सालायग्रा मोसौ सारोनफोर दं नालाय बिसोरखौ आं बुंनो नागिरदों बे UPPL आ जाहैबाय माखासे मुरखरफोर दङ नालाय बे फेसबुक पेज सालायग्राफ्रा जेबोथ' एजेन्डा गैला UPPL आ मा खालामबावनो मा मानो आरो नैबे 2026 निफ्राय UPPL होननाय नाम गन्द'आनो थाखाला बिनि उनावहाय इलेक्शननि उनावहाय थ' बिसोरो मा खालामनो मा मानो माने जेबो गैला खर'गार जाजोब्बाय नालाय नै जन खारजाया उमुक दुमुक हेन टेन माबा शिब सारजोंबो माबा बुजादों मादों होनलाबायबावबाय मुरखफ्रा थाखा खामायगासिनो जाम्बा जोंहा थाखा खामायगासिनो खामानि मावदों पाब्लिकनि थाखाय मोजां जोङो कनस्ट्राक्शन मावनो नागिरदों लामा सामा जों बानायनो नागिरदों डेभेलपमेन्टनि खामानि मावनो नागिरदों जाम्बाफोर खामानि गैला आरो आं बुंखायो जेसेबां बखियो जन खारजाया हाइलाइट स' थेंक इउ स' माच आंखौ बै दुश्मन सुथुरफ्रा UPPL ना सब समय आंखौ गोसोआव खर'आव बिखायाव आंनि नामखौ गोसोखांबाय थानो थाखाय आंखौ नामखौ लाखिबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच शिब सार जोंना हाग्रामा सारा 10-15 इयार्सल' नङा 20 इयार्ससिम थागोन बेवहाय नोंसिनि बे जाम्बा जाम्था बखिनायजों बेवहाय पाब्लिकआ बुजि जेबो गैला UPPL नि बै पेज सालायग्रा मोसौ सारोनफ्रा नोंथांमोनहाथ' नुखाबायानो बे भिडिअ क्लिप्सखौहाय आरो बावदों आरोना भिडिअ क्लिप्स बे भिडिअ क्लिप्सखौबो नायना लानो हागोन मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो। जन खारजाया माखासे बाथ्रा बुंदों दे UPPL नि मानसिफोरखौ ओमफ्राय बिथाङा बिराद दुगा माने थिका मावदोंनो BPF नि नालाय दा सरकाराव दं नालाय थिका कन्ट्राक्टर माने खामानि मावगासिनो जाहैदों आरो दा बिनि सिगां आं नोंथांमोननो अखेल गुगिया मा बुंखो जोंनि BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांखौ मा बुंदों नोंथांमोननो ससे भिडिअ क्लिप दिन्थिग्रोनि नोंथांमोना नायनानै लाग्रो। उल्टा पुल्टा কৰি আমিও সাপোর্ট দিয়াৰ কাৰণে জিকিলে কলে হিমন্তক পুরা মজা দিম বুলি কলে জিকাৰ পিছদিনা হাগ্ৰামা আকৌ হিমন্তৰ লগত গুচি গল হাগ্ৰামাটো কম লুটিপুটি নহয় কিন্তু দেই ই উল্টা পুল্টা মাল আছে ইলেকশ্যনৰ আগত বেলেগ কয় ইলেকশ্যনৰ পাছত বেলেগ হয় নে নহয় ই জালিয়া মাল আছে জালিয়া 2 নম্বৰ মাল আছে মাল ঠিক নহয়। थारैनो बुजिबाय MLA अखेल गुगै सार बिथाङा मा बुंखो जोंनि BTC नि चिफ मानगोनां हाग्रामा सारखौ सार बिथाङा बुंदों माने हाग्रामा सारा बिराद सालु बुस्थु होननानै बुंदों सालु माल माने खम नङा आरो जेनेबा इलेक्शननि समाव गुबुन बुंबाय दा इलेक्शननि उनाव देरहाखांनानै गभर्नमेन्ट दानानै माने बेजोंनो थांफिनबाय बेखौनो दाय होफ्लाबाय आरो बेखौनो लोगो लाफिनबाय खम नङा बियो बिराद सालु होननानै माने फोरमायदों आरो बे बाथ्राखौ जन खारजिमोन ब्रादारमोन बायदिया दिनै गावसोर पार्टियाव थानानै BPF पार्टियाव थानानै जे जिबायदि बाथ्राफोरखौ बुङो दा बिराद पाब्लिकफोरा अडियेन्सफोरा जन खारजिमोनखौ बिराद मोजां मोनोमोन सापर्ट होयोमोन नाथाय दिनै जन खारजिमोन बायदिनि जिथु आखु दादागिरि दिन्थिनाय आखु बेखौ रायजोफ्रा बुजिनानै माने बयबो रागा जोंसै आरो जन खारजिमोन बायदिखौ रावबो सापर्ट होला माने गावनि पार्टिखौनो लानानै गावनि जितु गभर्नमेन्टखौ लानानै बांद्राय दुगा खालामनानै दिन्थियो रायजोफोरनि सिगाङाव थ' बेनो जाहैबाय आरो नोंथांमोना नुबायना ओरैबायदि मोजां मोजां बाथ्रा बुङो बिथाङा माने दमनि बाथ्राखौथ' बुंखायोनोसै खिन्थु पाब्लिकफोरनि सिगाङाव बिथाङा जायबायदि बाथ्राखौ बुंनांगौ बेफोरबायदि बाथ्राखौ बुङा दा रोखा रोखा मोनथिबाय दिनै जन खारजि ब्रादारा जिहेथु पलिटिक्सआव थानानै गावनि लाबालाबनि थाखाय कन्ट्रेक्टर थिकानि थाखाय बिथाङा पार्टियाव खालामदों आरो बेखौ लानानैनो बिराद दुगा बाथ्रा बुंदों। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नुबाय ओमफ्राय आरो दंबावो आरोना भिडिअ क्लिप्स नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ एसे खोनासंना लानो हागोन आरोना मा बुंखो एसे खोनासंना लाबावदो। डाइरेक्टलि बुंब्रा हाग्रामा महिलारि जिन्दाबाद हाग्रामा महिलारि लं लिभ हाग्रामा महिलारिनो भट होना नोंथांमोना बेबायदि सिचुएसनावबो पलिटिक्स खालामनो नागाराखै आरो रायजो राजाफोरखौ खावनै खावथाम खालामनानै दोननो नाजायो
खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। बे मैदेरा सायाव नुजानाय हाथाइजों माब्लाबाबो आदार जाया, बे सिंनि हाथाइजोंसो आदार जायो होननाय बायदि। दा दावराव देख्रेब नार्जारी बिथांनि बाथ्राया बिदि। दा बिथाङा माबायदि मानसि बेखौ दिनै रायजो राजाफ्रा मोनथिखाजोब्बाय, नुजोबखाबाय। बिथाङा रायजो राजाफोरजों जोहोलाव बिस्मिता जास्टिस मोननांगौ होननानै जि प्रटेस्ट रिलि खालामगासिनो दङ, प्रशासननि खाथियाव दाबि खालामगासिनो दङ, दायनिगिरिफ्रा साजा मोननांगौ, जोहोलाव बिस्मिता जास्टिस मोननांगौ होननानै बिथाङा बेयाव बाहागो लादों, थिग दं। खिन्थु बिथाङा प्रटेस्ट खालामनायनि मुङाव फारसे आखायाव जलंगा लानानै बिथाङा डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि हाग्रामा महिलारिनि बिथांनि सरकारखौ बिथाङा प्रटेक्ट खालामगासिनो दङ, हाग्रामा महिलारि बिथांखौ बासायगासिनो दङ। मैया मा होनदों नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखाजोब्बाय। दा हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार फैनायनिफ्राय बेरेखा हान्जाफ्रा असान्ति खालामनो नाजागासिनो दं होननानै बिथाङा बुंदों। बिथांनियाव मा फोरमान दं आं सोंदों जे बेरेखा हान्जाफ्रा बेबायदि जाथायखौ खालामदों होननानै नोंथांनियाव मा फोरमान दं? जुदि फोरमान दङब्ला नोंथांमोना रायजो राजाफोरनो अपेनलि फोरमायनानै देखाय, खोन्था। जोंहा बेवहाय बुंनांगौ बाथ्रा गैया। खिन्थु नोंथांनि जि एक्टिभिटिस, नोंथांनि जि बुंनाय बाथ्राफोर, बेयो डाइरेक्टलि हाग्रामा महिलारिनि थाखाय मावगासिनो दङ। भट बेंकनि थाखाय नोंथांमोना बेबायदि एक्टिभिटिसखौ खालामगासिनो दङ। दिनै रायजो राजाफ्रा डाइरेक्टलि मोनथिखाबाय, फोरमान जाबाय। नोंथांमोननि एक्टिभिटिसनि गेजेरजोंनो नोंथांमोना हारिनि अलखद समाव जिखि बाथ्रा बुङा मानो, जिखि मावा मानो, अनलि फर हाग्रामा महिलारिनि थाखाय मावो नोंथांमोना। बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनो जेबो आद्रा गैबावला। आरो जुदि नोंथांमोना हाग्रामा महिलारिनि थाखाय जुदि मावनो गोसोथार, नोंथांमोना अपेनलि बुं, माव, बेवहाय जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया। हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारखौ नोंथांमोना खावलायनांगौ जे दिनै मानो बेबायदि थासारिफोरा जागासिनो दङ, मानो जानो मोनदों। आरो जोंनि बर' आरो गुबुन हारिफोरनि गेजेराव बिटिसिआव, बिटिआरआव जेब्लाबो गोजोन खौसेथिखौ बासायनानै लाखिनांगौ होननानै गोजोनखौ रैखाथि खालामनायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा खामानि माव, दायथ' ला। हाग्रामा महिलारि बिथाङानो गार्जेन, बिथांनियावनो पावार दं, बिथाङानो सरकार सामलायबाय दं। नोंथांमोना बेखौसो बुंनांगौ। नाथाय नोंथांमोना हाग्रामा महिलारिनि भट बेंकनि थाखाय नोंथांमोना खामानि मावगासिनो दङ। दिनै नोंथांमोना बेबायदि थासारियावबो हारिया अलखद जानाय थासारियावबो नोंथांमोना पलिटिक्स खालामनो नागाराखै। दिनै नोंथांमोना बे सुजुगखौ लानानै अनलि फर हाग्रामा महिलारिनि पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखायसो राजा लामायाव ओंखारदों, खामानि मावदों। जोहोलाव बिस्मिता थैना थांनायनि मुङाव बिथाङा मा मा कम्पेनसेसन मोननांगौ बेखौ नोंथांमोनाबो दिनैसिमबो अपेनलि बुंनो हायाखै, मा मा दाबि लाखिदों। खिन्थु बर'नि बै माहारियारि आफादफोरा दिनै अपेनलि देखायदों मा मा डिमान्ड होदों। बे थैनानै थांनाय जोहोलावा 20 लाख रां मोननांगौ, ओमफ्राय बिनि बिसिया सरकारि साकरि मोनथारनांगौ, बेनिफ्राय इनजियर जाना थानाय बे सानै व्यक्तिया 2 लाख करि रांनि अनसुंथाइ मोननांगौ होननानै बिथांमोना डाइरेक्ट दाबि खालामदों। दिनै बेयो भाइरेल जागासिनो दङ। खिन्थु नोंथांमोना मा मावदों, मा थादों, मुङावल' ओरैनो सरासनस्रा होस्रिखाव हाग्रामा महिलारि बिथांनि थाखायसो नोंथांमोना खामानि मावगासिनो दङ। बे रोखा आरो बे माब्लाबाबो असैथ' नङा। बेनोमोन आरोना लोगोफोर भिडिअ क्लिप्सआ। नोंथांमोना बांसिनानो फेसबुकफोराव नुखादों जानांगौ। आं बेखौनो जास्ट ओरैनो आपडेटनि थाखायल' लाना फैनाय जाबाय आरोना। थ' मा बुंखो मा बुङाखै आं बेफोरखौ माने आपडेट होनो हायो आरोना। थ' जिखियानो जाया मानोथो आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो। जायफोरा चेनेल गोदान नायफैदों चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय, गासिबो कमेन्ट खालाम आरो जोबजासिम नायाखैबा फार्स्टनिफ्राय मोजाङै जोबजासिम नायबानो जाबाय। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय लोगोफोर।